मामा हाफावबायदि ना लास्ट फिनिशिं बुस्थुलै जोबथ'जोब्बाय नायदो मा मावनो नागिरदों नायदो सिङाव दंजोबो बन दालाय बनजोब लासै लासै नायबाय थादों जों मामाया मा बुस्थु जागोन होमबा बिथांमोना नुगोन लास्टआव नायदो भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिंखौ नायलांबाय थादो आरो लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो हाफावफोरनि अर सावो नोंथांमोना मा बुस्थु उखुन्दै लुं लुं बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइबबो खालामना होलांदो एसे शेयारबो खालामना होलांदो खैला बानायदों जोङो बिनि रिजाल्टखौ साननैनि उनाव देखायगोन दिनै फार्स्ट स्टार्टिं दिनै मैया सानसे थांबाय दिनै साननै जाबाय गरम थांबाय मिथिनानै डाउन जाजोब्बाय ओरैहाय दंबावो बिराद गोजौमोन नायथाय गाहाय जाबाय दिनै सानसे थांबावनानै आरो गाबोन नायदो गाबोन रिजाल्टखौ मोनसिगोन नायबाय थादो भिडिअखौ सानथाम जाबायना दिनैजों सानथाम दिनैना जावगासिनो नै राहा गैला आरो नुबावगोन भिडिअखौ नायलांबाय थादो जावनाय एसेबां बुरजा खैला मोनबाय बस्थासे ओरैबायदि बस्थासेल' सावदोंमोन बस्थासे जाबाय दालाया एसेबां गिदिर गिदिर दङ गिदिर गिदिर फिसा गिदिर मिक्स जाजोब्बाय दालाय थांनायफ्राय हागौमानि गिदिर गिदिर दंफांखौ सावनांगौ होमबा मोजां मोजां खैला मोनोबा बेखौनो सावनानै लानो हायो गावबा गाव बिथांमोना खैला सावनो हागोन आरो भिडिअखौ नायनानै एसेबाबो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै होलांदो।